सिबिनायाव बर'नि हारिमु आरो आसार खान्थिखौ संरैखा खालामनाय बे जिथु टपिक आयदा बिराद गिदिर आयदा किन्तु बे आयदाखौ आङो खेंसालियैसो लादों आं एसे खेंसालियै लादों मानोना बाथौनि जिथु आसार खान्थिफोर बेखौ आं दहायसो बुंनाय बाथौ सानथौआवनो गासैबो दं माबोरै खालामबाथाय जोंनि आसार खान्थिया रैखा जागोन धोरोमखौ जों बासायनो हागोन बे बाथ्राखौ जोङो बुजिनो हायो आं एसे खेंसालियै माने बेखौ मा होनना बुङो नायबिजिरनाय आदबजोंसो आं बे जिनिसखौ लिरना लाबोबाय आरो बेखौ मोनथाम स्टेजआव आं बे जाहैबाय जागायनायखौ लिरदों आं जारिमिनखौ एसे लिरदों जारिमिनाव जोंहा बाथौ धोरोम माबायदि आं बेखौ एसे नाजादों बेनिफ्राय जोंनि धोरोमखौ सोर मा बुंदों मानोना बै बिथांमोना बुंनायनिफ्रायनो जोंनि धोरोमखौ माखासे मानसिफ्रा नासयनायसि बा गनायनायसि थारमाने गोब्राब मोनो दा बेयो जोंनि थाखाय बिराद मोनसे साननांगौ आयदा आरो बेखौ जोङो बिथांमोन बुंनायखौ जों नङा होननानै फोरमान खालामनो हानांगोन बे बाथ्राया बेनिफ्राय आसार खान्थि लोगोसे जोंनि हारिमु आरो बाथौ धोरोम बे मोनथामनि गेजेराव सोमोन्दोआ मा आं बेखौ एसे बुंनो नाजागोन आरो जोबथारनाय गेजेराव जोंनि दिनै जिथुखे बेयाव लाइमोननि मोनसे बे माबाया जादों बे सोंथाया सोलिगासिनो दं लाइमोनफ्रा मा राहाजों एबा जोंनि बाथौ दुलाराय बाथौ गौथुमा मा लानांगौ जोंनि सरकारा मा बिथांखि लानांगौ बेफोरखौ आं एसे खिथानो नाजागोन अदेबानि आं थोंजोङै बेखौ फरायनासो होगोन आङो एक्सप्लेन खालामा बरनाया नोंथांमोना थाबनो आंनि जा माबा बिदि हाबाफारि बेखौ फोजोबनो हागोन मोनसे खोथाखौ आं क्लियार खालामनो सानखादों जे जों मिथिगौ जोंहा बाथौनि जा तत्व आथिखालाव जोंहा गांसे दं बे जाबाय बाथौ थानसालि आरो बेयावनो जोंनि बाथौनि नेमखान्थि आसार खान्थि गासैबो बेयाव लिरनाय दं आरो जोङो दुलाराय आसामल' नङा नेपाल नागालेण्ड त्रिपुरा बे वेस्ट बेंगल दुलाराय बुहुमनि जेब्ला जायगाफ्राव बर'फोर दं आरो जाय बर'फोर सुबुंफोरा बाथौ धोरोमखौ गावनि धोरोम होननानै फोथायो बे धोरोमखौ लामा दिन्थिनो थाखाय जोंहा गांसे बिजाब आरो जाबाय बाथौ थानसालि आरो जोङो बयबो मिथिगौ जे बाथौ थानसालियाव जोंनि आसार खान्थि मानिफ्राय मा जानाय बे गासैबो बेयाव दंखायो दा बेखायनो आं गिबियावनो खावलायनो सानदों जे बयनिबो न'खराव बयनिबो गान्दु सिङाव बे बाथौ थानसालि बिजाबा थानाया गाहाम आरो बेखौ फरायनाया गाहाम मानोना बे बाथौ थानसालि बिजाबाव जोंनि जिउनि जिथु लामानि गियान बे गियाना बेयाव गासैबो दंखायो आं बेखौ गिबियावनो फोरमायबाय दा समा थांबाय थाबाय आरो जोङो दाबसे जायगायावनो जिरायनानै थाबाय थाबाय मोनाबिलि जाबाय बे मेल मिटिंफोराव एबा सावरायमेलफोराव जों मिथिखागौ जे खोमा लंनाय मोनसे थासारि सोमजिखायो आरो आं खावलायगोन नोंथांमोनखौ जे नोंथांमोना जाय खामानि थाखाय बेहाय दिनै नुजाथिफैदों बे जोबोद गोथार खामानि आरो बे गोथार खामानियाव बानाय मेंनाय लोगोसे दुखु दाहा मोननाय बिसोरनि जायगायानो थाथावा मानोना जोङो दिनै जोंनि जा हारिमु बाथौ धोरोम एबा आसार खान्थि एबा बर'नि जिउ खुंनायनि एबा बर'नि थांना थानायनि मोनसे इयुननि जा आं एसे धोरोमा मा आं बेखौ एसे बुंनो सानदों धोरोमा जादों गोथारथि आफा माया माने इंलिसाव बेखौ सुपार नेचारेल होनना बुङो बुजिस' हायि गोथारथि आफा माया गियाना फोथायनाय आरो मावबोथायनि मोनसे जाथायारि गियान
मोनसे फोलेर हारि एबा मोनसे गौथुमनि समाजारि थासारिनिफ्राय धोरोमनि जोनोम जानायखौ हमदांनो हायो। मोनसे थि समाजारि सानस्रिनि गेजेरजों बबेबा फोलेरा खौसेथि मावबोनायनि गेजेरजों बै समाजनि माहारियारि सिनायथिनि बिथाखौ दानानै लायो। बाथौआरि नोंथांमोन एसे थारमाने बुजिनो गोब्राब जालांनो हागौ। एसे नोंथांमोना साननांगोन एसे माने एसे लिरनाया बाराद्राय माबा जादों एसे माने लिटारेचार बायदि जाहैदों बे सोदोबफ्रा जाय सोदोबखौ जों बाहाया बे बाहायि जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव बाहायि सोदोबफोरखौ बेयाव बांसिन बाहायनाय जादों। बेखायनो बुजिनो एसे गोब्राब जानो हागौ। बेनि थाखाय निमाहा थाबाय। सासे सोद्रोमा महरै गावखौनो जेब्ला बै बिथानिनो सासे फोरमायो अब्ला बिनि आसार फालिथाय फोथायनाय आरो गुबुन रायथाफोरजों गावखौनो मुखुब लाखिना समजों गोरोबफाना थांनांगौ जायो। बिदिनो मोनसे समाजनि दोरोङा सोमजियो आरो बे समाजा समजों लोगोसे मोनसे हारिनि महर लानानै बुहुमनि दरखङाव मोनसे जुनिया बिदान्थि महरै सिनायथि मोनो। बाथौ धोरोमा बिदिनो जों दा बाथौ धोरोम फालिबाय दं बे धोरोमा बे सिस्टेमजोंनो फैनाय आरो जोंनि बाथौ धोरोम बायदि समायना धोरोम बुहुमाव गैया। बेखौ दान्दिसे नोंथांमोना मिथिगौ। धोरोमखौ मोनसे हारिनि आसार फालिथाय फोथायनाय आरो हारिनि गुबुन रायथाफोरनिफ्राय आलादा खालामनानै नायनो खाबु थाया। बेथ' एकदम बाथौ धोरोमनि गिबि आखुथाय। नोङो जुदि हारिमुखौ बाद होयोब्ला बे धोरोमखौ नोङो आलादायै नायनो हाया। बे जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे आखुथाय जानानै फैयो। मानोना धोरोमा हारिमुनि मोनसे गोख्रों बाहागो आरो धोरोमनि बिदान्थिखौ बुरखांनो थाङोब्ला जोंनि आसार फालिथाय फोथायनाय आरिमु आरो गुबुन रायथाफोरजोंनो मोगा मोगि जानांगौ जायो। मोनसे हारिनि गियान फोथायथि आसार आखु आयेन मावबोथाय हुदा आरिनि बाहागो आरि जथाय जिउआनो जादों हारिमु। बेयो मोनसे एंगार हायि नांब्रबथाय आरो मोनसे समाजजों एबा सासे सुबुंखौ बिबान रुजुनाय जानो लामा दिन्थियो। थारमाने जों जे बायदि बायदियाव बै खोथाखौ बुंलांबाय जोङो समाजनि बिबानखौ लानांगौ गथ'फ्रा मोजां जानांगौ। थारमाने बै नोङो मोनसे धोरोमनि आसार खान्थिखौ सिबिबासो आसार खान्थिखौ मिथिब्लासो धोरोमा मा गोथार बाथौ थान्दैखौ फरायब्लासो नों बै आसारखौ जेब्ला मिथिगोन अब्लासो थारमाने नोङो समाजनि रेसपन्सिबिलिटि बेखौ लानो हायो। आरो जुदि बेखौ मिथियाब्ला आसार खान्थि मिथियाब्ला धोरोमनि नेम मिथियाब्ला नोङो द्राग्स थागोन नों गिरि सिगार सोबगोन नों केटिया फैगोन। बे खोथाफोरा धोरोमजों बिराद सोमोन्दो दं। बे खोथाखौ बुंदों बेयाव बेयो मोनसे एंगार हायि नांब्रबथाय आरो मोनसे समाजखौ एबा सासे सुबुंखौ बिबान रुजुनाय जानो लामा दिन्थियो। अदेबानि धोरोमा जादों फोथायनाय खान्थिजों जौलेंलाना सोरगोआरि सानस्रिनि सोरांजों सोमजिनाय आब्रुथिनि लामा। धोरोमा एक्सुवेलि सोरगोआरि। धोरोमखौ जोङो अबतार होननाय सुबुंफ्रा बिसोर जागायदोंब्लाबो धोरोमा खिन्थु सोरगोखौ मोननायनि मोनसे लामा। आरो बेनो मा जाहैदों जेब्ला जों सोरगोखौ मोननो थाङो अब्ला बै सोरगोखौ मोननो थांनायावनो नोङो समाजनि मोजांनि थाखाय नोङो खामानि मावनांगौ जायो। बेखायनो धोरोमानो गुदि समाजनि दानायनि न'खर दानायनि गासैबो समाज बे धोरोमानो गुदि। बाथौ धोरोम आं बिनि बागै एसे जारिमिनारि नोजोरजोंबो फंनैसो बुंलांनो सानदों। बुहुमनि गोजामसिन धोरोमनि गेजेराव बाथौ धोरोमाबो मोनसे। ख्रिस्टान धोरोमनि जिसु ख्रिस्ट बियो 1000 जौथाइ। बौद्ध धोरोमनि बुद्धदेब ख्रिस्ट गिबि 6 जौथाइ। जैन धोरोमनि ऋषभदेव ख्रिस्ट गिबि 5-6 जौथाइ। कनफुसियास धोरोमनि कनफुसियास ख्रिस्ट गिबि 5-6 जौथाइ। इस्लाम धोरोमनि हजरत मुहम्मद ख्रिस्ट गिबि 7 जौथाइ। बिथांमोनहा गासैबो जारिमिनारि समाव जोनोम लादोंमोन। जारिमिनारि माने मा जायखौ जोङो बिजाब फरायनो हानाय मिथिनो हायो जायखौ जोङो लोगो मोनो बे जाबाय जारिमिनारि।
दा नोंथांमोना जेरैहाय दं जों दा जारिमिनारि खिन्थु गोदो गोदाय बाथौ धोरोम जेब्ला जोनोम जादोंमोन बे समा खिन्थु जारिमिनारि नङा बे खारिमिनारि नै बिथांमोना आं दासो बुंखानाय ख्रिस्टाननि इस्लामनि बौद्धनि बे धोरोमा खिन्थु जारिमिनारि समावसो जोनोम जादों बिथांमोना गासैबो जारिमिनारि समाव जोनोम लादोंमोन आरो बिथांमोनखौ अबंनि अबतार होनना गनायो अदेबानि भारत हादरनि हिन्दु धोरोम गायसनगिरि सुबुं एबा अबंनि बोर मोनना जागायजेननाय अबतार जों मोननो थाङा हिन्दु धर्मआव बेखौ सोर जागायदों बेखौ जों मोननो थाङा नाथाय ख्रीष्ट गिबि 15 आरो 1000 गेजेराव बुहुमनि गोजामसिन थुनलाइ ऋग बेदखौ सुजुनाय समनिफ्रायनो हिन्दु धोरोमखौ जोनोम मोनदों होननानै जोङो गनायथि होयो नाथाय बर'नि बाथौ धोरोमा माब्ला जागायो गोजौआव मख'नाय धोरोमफोरनि बादि जोंनि आखायाव थि मोनसे जोनोम गुमुर गैया गुबुन धोरोम बायदि सुबुंथि एबा गायसनगिरि सोमोन्दै रादाब बाथौ धोरोमाव जों दासिमबो मोननो हायाखै जोङो जे 18 जन जे जोङो गुरु जोंनि फोस्रावगिरि अबं गसाइखौ दोननानै बोराइ बाथौखौ दोननानै माबासिम बे 18 खुन्थियासिम बे खुन्थियाफोरा बे गुरुफ्रा बिसोरनि सिगाङाव सोरबा दंमोन नामा ना बिसोरनो सेथि गुरुनिफ्राय 90 फैनाय बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव रिसार्चनि दाबो गोनांथि दङ जों दाबो थि एकदम जानो हायाखै बे खोथाखौ आं सान्दों सोरजिनि गिबिसिन मुवानिफ्रायनो बाथौ धोरोमखौ जोनोम मोनदों होननानै बुङो सोरजिगिरिया जाहैबाय आफा बोराइ बाथौआ जेब्ला जोंखौ सोरजिदो बे समनिफ्रायनो बाथौ धोरोमा जोंनाव दङ खिन्थु जोङो मानसि हिसाबै जों बहा दङ बर'फ्रा बाथौ धोरोमाथ' बर'निसो धोरोम जों बहा दङ सोरजिगिरिया जोंखौ बहा जोनोम होदों बबे जायगायाव जोंखौ थिनहरदों बिनिसो गुमुर होलांनो आं नाजादोंमोन सोरजिनि गिबिसिन मुवानिफ्रायनो बाथौ धोरोमखौ जोनोम मोनदों होननानै जों मिन्थियो धोरोमनि बेलायाव मानसिनि थाथाय आरो बेखौ लाना सोमजिनाय मोनसे गुनु आखुआरि गैयाबा लासैनो सुबुं समाजनि खान्थिसिम सोलायो आरो लासैनो साबसिन आरो गनायजाथाव आसार खान्थिनि महर लायो बेनो बाथौ धोरोमनि जागायनाय मिथिंगानि बायदि रोखोमनि जाथायफोरखौ बुजिस' हायि गोदो गोदायनि बर'फ्रा बैफोर खैफोदनिफ्राय बारग'नायनि राहाखौ नागिरनो हमो बे गिनायनिफ्राय बारग'नो जुनै बै समाव अबंनिफ्राय बोर मोननाय गियानि सुबुङा सुबुं समाजनि थाखाय आसार नेम खान्थि खानानै मोजाङै थांनानै जिउ खुंलांनो बोसोन होयो बेखायनो बुङो बर' हारिया जोनोम मोननाय लोगो लोगो बाथौ धोरोमा जोनोम मोनदोंमोन मोनसे थार बाथ्राखौ बुंखाना लानांगोन दि बुहुमनि गिबिसिन थामहिनबा जारिमिनारि समनि सिगां जोनोम मोननाय धोरोमफोरा गुबैयै गिनाय खान्थिनिफ्राय सोमजिनाय एसे थारमाने गियाबा जोङो धोरोमखौ बुजिनो हाया जों गासैबो गिख' सोरखौ गियो जों गसाइखौ गियो बे अखा खोरोमनाय बे बहाबा माबा जानाय बे बांग्रिं जानाय दासो जोङो बिगियाननि मुगायाव एसेला बेफोर खोथाखौ जोङो मानिनानै सोलियो खिन्थु धोरोमा बिनि उल्थायै एसे बाथ्रा बुङो आरो बै खोथाफोरखौ जों गोदो मिथियामोन बेखायनो जोङो मा सानोमोन जे बै जोंनि गोरबोआव गिनाय जे बे जाथायनिफ्राय आङो बासायना थानांगोन बेखौ सोरबा मोदाया बेखौ फाव फान्दायो अखा खोरोमदोसो सोरबा सासे मोदाया फाव फान्दायो जों बिनिफ्राय बासायनाय बै गोसोआव जे गिनाय दंमोन बेनिफ्राय बाथौआव थानाय गियानि सुबुं जाय सुबुङा अबं गसाइनिफ्राय बे बोरखौ मोनदोंमोन बिथाङा थारमाने जोंखौ नोंसोरो ओरै खालाम बे नेमखौ फालि नै बेखौ फुजा हो नै बिबार हो गोजा हो गुफुर हो बे नेमफोरखौ बिथांमोना जोंखौ फोरोंदों आरो बेनिफ्रायनो जोंनि बे धोरोमा फैदों जारिमिननि नोजोर बेसो जोंहा जों बे जारिमिननि नोजोरजों अदेबानि जोंनि बाथौ धोरोमावबो रेफारेन्स सिडनी एन्डेलनि निग्रा साहाबनि गांसे बिजाब दं बे दा कासारिस होननाय गांसे बिजाब दं बे कासारिस होननाय बिजाबाव बाथौ धोरोम आरो खारिमिननि माखासे सल'बाथा दं बे बिजाबखौ
दानस्लायबाय नामा सपन सोरबा सपन बसुमतारी बर' दानस्लायबाय नामा सोरबा बे बिजाबखौ बर'आव बै दाबाजारि बिजाबखौ आं एसे मोनथ'वाखै आं सानदों आंबो बिदि दानस्लायनो होनना सानबाय दङ दानस्लायनांगोन बर' बेयाव माखासे बर'फोरा बोरैहाय धोरोमखौ बर'नि माने बै सल'बाथाफोर बेयाव दङ माखासे बेथ' बर'नि बर' बिजाब आयेननि गिबिसिन बिलाइखौ बेयाव माखासे जिनिसफोर दं बेखौ जोङो नायनांगोन बेखायनो बुंदो बुहुमनि गिबिसिन थामहिनबा जारिमिन समनि सिगां जोनोम मोननाय धोरोमफोरा गुबै इनाय खान्थिनिफ्राय सोमजिदोंमोन बर' हारिया चीन हादरनि यांजी जोङो एक्चुअलि बे जायगानि नङा जोङो बर'फोरा बन्द फैनाय चीननिफ्रायसो फैयो बिराद गिदिर दैमा मोननै दं यांजी आरो यांसिकियां होननाय बे यांजी आरो यांसिकियांनि गेजेर जायगा बे दैमा मोननैया जोंनि बे तिब्बत दा बौद्ध सोदोबनिफ्राय बर' सोदोब फैनाया बै तिब्बतनिफ्राय बै जिथु माने पामिर जिथु जौगानाय पामिर होननाय बे गोजौ जायगा दं मोनसे बे पामिरनिफ्राय हिमालय ओंखारदों गंगा दैमाया ओंखाराखै बै यांजी आरो माबाया बे हुआंहो दैमाया ओंखारदों आरो बै यांजी आरो हुआंहो दैमानि गेजेराव जोङो बर'फ्रा गोदो रायजो जादोंमोन दिनैनिफ्राय 10,000 बोसोर सिगां लाख बोसोर सिगां आरो जारिमिनाव आं फरायना मोनदों जे बे यांजी दैमानि गेजेराव बर'फोरनि जिथु कालचार बेजों मिलायनाय एसे जनजातिफोर बेयाव दं जायो जोंजों एसे मिलायजायो जोंनिया बेनिफ्राय फैनानै बेयाव सोलायफैदों बेयाव थांनानै जोङो त्रिपुरायाव सोलायहैदों डिमा हासावबो जों एसे सोलायबाय नेपालाव एसे सोलायबाय सिलिगुरियाव एसे सोलायबाय बे सोलायनायफोरा जोंनि जायगा सोलायनायनिफ्राय फैनाय अदेबानि बेफोर खिन्थु गासैबो बर' आं एखमबा गाबनांगोनलै ओरै थांबाथाय नुबाथाय बै जोंनि डिमापुरनि कासपुरनि कासमारिनि दाबुकानि माइबंनि बेफोरखौ नुबाथाय गाबनांगोनलै नोंथांमोना जों हिन्जावफोरथ' गाबखायो खोमा आयै बर'नि रायजोआ गोदो माबायदिमोन होननानै बेरायनायखौ थांमोन बेखौ बुंबाय बे ओनसोलाव जिसु ख्रिस्ट' जोनोमनि 3,000 बोसोर सिगां हाबफैदोंमोन बे जोंनि ओनसोलाव दा जिसु ख्रिस्ट' जोनोम जादोंमोन 43 BC-आव थारमाने बियो जेब्ला फैदों जिसु ख्रिस्ट'आ बै समनिफ्राय जोंनि समा जागायदों जों जे दा सम लिरो 2025 बे समा जिसु ख्रिस्ट'आ जेनिकेल फैदों बेयाव जागायदों आरो जिसु ख्रिस्ट'आ जोनोम मोननायनि 3,000 बोसोर सिगांनो जोङो बे जायगानिफ्राय बेयाव फैदों 3,000 जों होनना बुंदों बिदि बिनिख्रुइ बांसिनसो जागोन आं मिथिब्ला आं जारिमिननि फरायसा हिसाबै जारिमिनगिरिफ्रा बहुद बाथ्रा बुंनो लागाबो मानोना जोंनि सिगां जायफोर जारिमिन लिरदोंमोन आसामनि मा होनो नै बिथांमोना आसामनि सानसुमैफ्रा जोंनि बर'नि जारिमिनखौ उल्था खालामनांगोन बिसोर जों जे हाबफैजेनदों बेखौ बिसोर गनायाखै बिसोर अस्ट्रिकफोरा हाबफैजेननांगौ बे अस्ट्रिकफोर फैनायनि सिगांनो जों बर'फ्रा फैदों आं फरायथाराखै जोंनो फार्स्ट फैदों बेयाव ओमफ्राय नङा आं बिदि सानो माने आंनि एसे बारायनाय साननाया जोंनो बेयाव गिबिथार आंनि मिथिला बर'फोरानो आरो बे समनिफ्रायनो जों बे जोनोमखौ जागायो बे 3,000 नङा बिनि सिगाङाव जाबोगोन आं मिथिला बिनि सिगाङाव जागोन मानोना फंसे बाथ्राखौ जोनोम मोनगोन जोङो जे जिसु ख्रिस्ट' जोनोमनि 3,000 बोसोर सिगां हाबफैनाय आरो बै समाव हालामाव गुबुन हारिफोर गैयामोन बेखायनो बिसोरखौ थागिबि बुंनाय जायो चीननि बै हायेन ओनसोलाव बर'जों एखेफ्राम आसार खान्थिनि जनजाति दं होननानै मिथिना मोननाय जायो ओमफ्राय बुंनाय बर'फोर हाबफैनाय समा भारतनि ऋग्वेद सुजुनायनि समनि सिगां दहाय आं बुंदों ऋग्वेदखौ जों सुजुदों 1500निफ्राय 1000 बोसोरनि गेजेराव खिन्थु बर'फ्राथ' बिनि सिगां हाबफैदों ऋग्वेदनि मानसिफोरा बे मानसि नङामोन गंगानिफ्राय बिसोरो गावसोरनि सोदोमस्रिखौ दादोंमोन खिन्थु बिसोर बाहेरनिफ्रायसो फैदोंमोन बबेनिफ्राय बै वेस्ट माबानिफ्राय मा होनो मथा मथि आफगानिस्तान बेनिफ्राय इउरप बे गेजेरनिफ्राय इउरप आरो एसिया बे गेजेरनिफ्राय बिसोरो बे गंगा दैमानि फारावसो हाबफैदोंमोन अब्ला बै समाव जुदि बिसोर हाबफैदोंमोनब्ला बेयाव सोर रायजो जादोंमोन गंगा दैमा सेरफाङाव
रायज्लायगोन बे बाथ्राया बिराद गोसो बेनिखायनो बुंलांनि बाथौ धोरोमनि मोदायफोरखौ बिबान दोनथ'बाय मोदायफोरखौ जोङो मोननै बाहागोआव रानदों जों मिथियागौ बेखौ जे न'नि मोदाय आरो गामिनि मोदाय बर'फोरा जोंनि मोदायनि सोमोन्दै जोंनि बाथौनि सोमोन्दै सावरायनो सिगांनो गुबुन हारिफोरा बेखौ सावरायदों बै समनि समाज बिगियाननिफ्राय सावरायदों जेरै रेफारेन्स सिडनी एन्डेलनि मुं लादों टी.सी. फारजासननि मुं लादों एबा मौलवी मोहम्मद होननाय बांलादेशनि सासे बिसोर गोदोनि बै रेफारेन्स सिडनी एन्डेला कासारिस लिरनायनि सिगां बिसोरो सावरायदों गोरलै नोजोरजों धोरोमखौ नुवाथारि एबा अबं गसाइनि सोरगिदिं सोमजिनाय फोथायनाय मावथाय आरो आखुफोरनि मोनसे बियाब बुंनो हायो धोरोम सुबुंथि समाज फोलेर आरो मोनसे सोदोमस्रिनि राहा दिथागिरि महरै नुजाथियो बेबादिनो बियो सोदोमस्रि हारिमुआरि फोरमायथि समाजारि बेसेन एबा सोलायलु समाजनि सायाव गोबारै गोहोम खोख्लैयो धोरोमा थारमाने बिराद गोहोम खोख्लैयो जोंनि समाज दानायाव बाथौ धोरोम आरो बर'नि आसार खान्थिखौ बोखावना नायनो हाया धोरोमखौ गारब्ला आसारखौ जों सिनायनो हाया एबा आसारखौ गारोब्ला जों धोरोमखौ सिनायनो हाया बर' हारिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला सोलिबोनाय आसार खान्थिफोरानो बर'खौ सिनायथि होयो धोरोमानो मोनसे समाजखौ दायो बाथौ धोरोमा बिनि जुनिया आखुथायजों बर' हारिखौ दादों बाथौ धोरोमनि जौगानायाबो बर'नि हारिमु एबा आसार खान्थि आरिखौ संरैखा खालामनानै हारिखौ दाखांफिननो मोनसे खाबु होफैदों बिनि जोहै बर'नि हारि दानायनि बियाबाबो गोदानै महर मोनदों हारिमु आरो आसार खान्थिजों धोरोमखौ सरजाबफानानै संग्रा संग्रि लांफानो हायाब्ला बर' हारिखौ गेबें आरो गेरेमसा हारि महरै दानो थांनायाव लामा आन्दायनाया थार बिनि थाखाय धोरोमारि सोलोंथाइ थिय'ल'जि धोरोमनि सोलोंथाइ मोनसे बुंदों बै बाथौ थान्दै बेखौ जोङो गथ'फोरनो फोरोंनांगौ स्कुल गायसननांगोन बेबायदि माबाफोराव बिसोरखौ रबिबारखालि मंगलबारखालि हरनानै बेखौ बुजायनानै नेमखान्थिजों फोरोंनांगौ उन्दैफोरखौ मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथाङा सिमां नुनाय गेरेमसा हारिखौ बाथौ धोरोमनि असिला लाब्लासो जोङो मोगथाङाव मोननो हायो गुबुन धोरोम फोथायनानै फालिनानै जों गेरेमसा हारिखौ माब्लाबो दानो हाया मानोना गुबुन धोरोमखौ फोथायनाय लोगो लोगो जोंनि आसार खान्थि आरो हारिमुवा सिलिंखार जागोन धोरोमनि जानानै सुबुंफ्रा मावथायनि गेजेरजों आसार खान्थिफोरखौ संरैखा खालामो मोननैसो बिदिन्थिजों बे सानस्रिखौ जों सावरायनो हायो दा हारियारि सिनायथि नेशनेल आइडेन्टिटि इंराजियाव बेखौ नेशनेल आइडेन्टिटि होनना बुङो हारियारि सिनायथि जों मोनसे हारि बेखौ सोर सिनायथि होगोन बै हारसाफोरा होआ बिसोर बर' होननानै बै दिल्लीयाव थानाय बै हिन्दी मानसिफ्रा होआ बिसोर बर' होननानै जोंखौ माखौ होगोन जोंनि कालसारा सिनायथि होगोन बाथौ धोरोम फालिनायनि गेजेरजों गावखौनो बर' हारिनि सासे होननानै सिनायथि होनो हायो बर' हारि बुंनाय लोगो लोगो गोख्रों आरो आब्रुथि गोनां मोनसे हारिनि सावगारि गोसोआव बेरखांफैयो आलादा बर' रायजो दाबिनायाव आं बेखौ बुंयो जेब्ला मोनसे हारिया खैफोदाव गोलैयो जोंनि बर'आवबो गोलैदोंमोन दाबो जोंनि हारिया खैफोदाव दं जों बारग'आव जेब्ला बर' हारिया आन्दलन खालामदोंमोन सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायाव जोङो राजखान्थियारि राहाजों जों सोमावसारदों रायजो राजामोन जों गासैबो बेयाव लोब्बा दं गासैनोबो बिहोमा दं बेखौ जोङो राजखान्थियारि आदबजोंनो सोमावसारदों मेम'रेन्डाम गथायदों पेकेजिं खालामदों हरना होदों रड क्लज खालामदों बेफोर गासैबो पलिटिकेल नाथाय जों जेब्ला बे दाबिखौ लाना थांदों दिल्लीयाव अब्ला सोंदोंमोन जे नोंस्रा मा दं नोंसोर जे मोनसे आलादा रायजो बिदों नोंसोर हारि बिदों नोंसोर बड'लेण्ड बिदों नोंस्रा मा दं बेखायनो लाख लाख बर' सुबुङा थांनानै ट्रेन गाखोनानै न' गारनानै न' सावजानानै दिल्लीयाव बागुरुम्बा मोसाहैदोंमोन मोसादों मोसाग्रा जोबोर हाबा खेराइखौ दिन्थिदोंमोन दिल्लीयाव बर'नि नै बाथै बिदि नै बिखायदि थायो नै बेयाव न' थायो होननानै दिल्लीयाव देखायदों सोरनाव जाय मानसि जोंनो बड'लेण्ड होगोन बे जोंनि हारिनि सिनायथि आरो बेखौ माबोरै लांनाय नों दिल्लीयाव थांनानै
गुबुन धोरोमनि नों न' लुनानै देखायनो हाया नोङो सोरनि न' लुनांगोन बाथौ धोरोमनि बे बाथौ थानसालिखौ लुनांगोन बेसो बर' समाजनि हांख्रायनायाव समनि सोलायनायाव गुबुन माखासे गुबुन धोरोम लादोंब्लाबो बिसोर खिन्थु बाथौनि आसारखौसो देखायनानै बै खामानिफोरखौ मावनांगौ जायो बे समाव बाथौआनो जाथों ख्रिस्टियानो जाथों संघरानो जाथों गासैबो मोनसे बिलो थांनानै बाथौनि आसार खान्थिनि सिगाङाव गसंनो गोनां जादों आरो बेनो बे जाथाया मा खालामदोंमोन जोंखौ गावनि असे धोरोम आरो हारिमुनि फारसे अनसायनाय आरो फिन बेखेवनानै सोदांनाय आरो फेहेरनायनि मोनसे जांख्रिथाय लानानै फैदों आरो बे बड'लेण्ड जुदि आन्दलन जायामोनब्ला जों बे बाथौआ ओरैबायदि जानाय नङामोन गोमानानै मोनसे माबा फैदोंमोन 1992 मायथाइयाव नोंथांमोना दानाय बे बाथौ गौथुमाबो जोनोम जानाय नङामोन लासैनो सम फैयो जासिगोन दाबो दं जोंनि ओनसोलाव बिसोरो फुङावनो न' माबा नाम न'खौ लिरनानै फुजियो लिरनानै बिसोर बर' बिसोरनि मोदोमाव बर'नि कालचार गैया बिसोरो दख'ना गाननानै गामसा गाननानै बाथौ माबा बै सिनेमाखौ सावा बिसोर हार टाइम फुजिगोन बेथ' बर'नि आसार नङा नों जुदि गावखौनो बर' सानोबा नोङो बाथौखौ ला दख'नाखौ गान गामसाखौ गान बर'नि आसार मोनसे हाबा जा बेसो नोंथांमोननि जिथु आसार आरो खान्थि कास्टमारि ल' दहायसो सार बिथाङा बुंदोंमोन मिनिस्ट्रि अफ जास्टिस होनना बिथांमोनहा बे कास्टमारि ल' बिजाबखौ दिहुनसिगोन होननानै बे मोनसे आयेन जागोन बे जुदि आयेन जायोब्ला बेथ' बर'नि बिराद गिदिर मोनसे आयेन बिजाब जागोन बे आयेनजोंनो जोङो कर्टआव बिसार बुंनो हागोन जोंनि गामियाव नङा बाथौसालियाव नङा कर्टआव बेखौ मानिनो गोनां जागोन जोंनि कर्टआव जे बिसार बुङो बे बिसार बुंनायफोरा हिन्दुनि खावसे दं मुसलमाननि खावसे दं कर्टनि ल'फोरा जोंनि बाथौनि गैया नाथाय बे बिजाबा जुदि मोखाङाव फैमारोब्ला अब्लाथ' बे कर्टआवबो जोंनि नेमखौ मानिनो गोनां जागोन ना आयेना माबोरै हिन्दुनि खावसे मुस्लिमनि खावसे दं जेरै जुदि नैथि हाबा जुदि जायोबा आं मोनसे बिदिन्थि होदों हिन्दुआ मोनसे नेम खादों गोदो गोदायनो बे नेमा जाहैबाय मा गिबि बिसिखौ नोङो फाथैलाय बिसायाव माने मिथिनो लानो हाया बे जे गिथावना दोरोङारि आसारखान्थि गोमायो जोङो बे जाहैबाय धोरोम गोमानाय ओंथिया जादों हारिमु गोमानाय आरो हारिमु गोमानाय ओंथिया जादों सिनायथि गोमानाय बे बाथ्राया एसे गोसोआव होनांगौ नोंथांमोन धोरोम गोमानायनि ओंथिया जादों हारिमु गोमानाय आरो हारिमु गोमानायनि ओंथिया जादों सिनायथि गोमानाय एसे नसुंसेनि धोरोमखौ जायफ्रा बर'फ्रा लाहैदों बेखौ नायहरबानो नोंथांमोना रोखाय नुनो मोनगोन जेब्ला सिनायथि गोमायो अब्ला हारिया जोबस्रांलाङो बेनो जादों मोनसे समाव बर'नि गेजेराव मुगाया बाबेननाय लोगो लोगो समाज आरो समाजारि आसार खान्थिफ्रा सोलायबोगासिनो दं सोलायनायखौ मोननै नोजोरजों नायनो हायो मोजां लामाजों सोलायनाय आरो गाज्रि लामाजों सोलायनाय मोजां लामाजों सोलायनायाव सोदांनाय खान्थि थायो नाथाय गाज्रि लामाजों सोलायनायाव गावनिखौ नेहाथ साननाय नेवसिनाय गुबुननिखौ बाख्नायनाय जेननाय बायदि मोननाय आरो माखासे दानख'आरि मोजां नङा बे जायाखै बै थिग नङा बेखौनो बुजियो नामा बेबायदि साननायफोरा थायो बे दानख'आरि आरो बेफोरबायदि साननायफोरा नैबे नेहाथ साननाय नेवसिनाय बेफोरो आसार खान्थि गोमानायनि जे लामा बेखौ थि खालामनानै जाय सुबुंफोरा बे लामा थांगोन बिसोरो आसार खान्थिखौ फारि गोमालांबाय बे बेखौ गोथौलाय धोरोम गोमाजानाया मोनसे जुनिया जाथाय बिदि जानायनि माखासे जाहोन दं बेफोरनि खायसेया जादों धोरोमारि गादबनाय धोरोम सोलायनाय धोरोम उदां सानस्रि माने माबा लिबारेलिजम जाय गोसो जिखौ लानो हायो होननाय बे खान्थिया खिन्थु जाय गोसो बे खान्थि धोरोम लानो हायोब्लाबो धोरोम फोसावगिरिया बेखौ खाबु होनो जोंनिया खाबु होना आंनि गोसोआ आं बे धोरोमखौ लागोन बेखौ खाबु होना जोंनि फोरावबो नोंथांमोना बुरखायनानै खालामो ख्रिस्टाना बर'फोरखौ बुरखायदो इस्लामा जबरदस्ति खालामदों इस्लाम धोरोम लाया दानस'गोन इस्लाम धोरोम लायाबा नोंसोरो फुटबल गोथाङै तुर्बकआ जेब्ला आसाम हादरखौ जोङो तुर्बक बेंगलनिफ्राय बेबायदि मुस्लिम
गिबियावनो बे बेंगल हाबदोंमोन बेंगल हाबनानै बेंगलनि बर'फोरखौ सिलिंखार खालामदोंमोन हाजोआव फैदोंमोन हाजोनि बर'फोरखौ सिलिंखार खालामदों मधुराम बर' बिथाङा हाजोनि बिथांमोना खालामदों बर' जानानै जोंहा गिदिर बर'नि ओरै थांदों थांनानै शिबसागर मोनहैदो लखिमपुर मोनहैदो फारि फारि बर'खौ फोजोबलांदो इस्लाम मुस्लिमफोर नङाबा बर'आ हिन्दुना सिडनी एन्डलाजों लाफैदोंमोन आसामाव बै समाव बर'आ अनलि 10 लाख ना बेसेबांथाय एसे खमसो खोमा आरो बिथाङा बुंदोंमोन बर'आ थाबैनो गोमोरलांफैगोन होनना बुंदों सिडनी एन्डल इंराजसा गतिके बे जाथायफोरा जोंनि धोरोमखौ सिलिंखार खालामो मुस्लिमफोरा जेराव थाङो बेयावनो गावसोरनि धोरोमखौ जाफिननो हायो नङाबा फुंनि गोलाव बिसोर खराव लिरनाय दङ सुथुरखौ मालाबा नोङो रेहाय होनांगौ सुथुरासो इस्लामनि जायखौ थारमाने गुबुन धोरोम ख्रिस्टान बाथौ हिन्दु गासैबो बिसोरनि सुथुर बेखौनो जेहाद होनना बुङो जोङो जायहा जिहाद होनबाय थायो बेयो जेहादा बिसोर बेनि उनाव आसामाव फैदोंमोन ख्रिस्टानफोर सरि इंराजफोरा ख्रिस्टान धोरोम लानानै नोंथांमोन बायदि लेखा रोङि नोंथांमोना लेखा रोङि नाथाय बुंखांगोन नोंथांमोना गासैबो लेखा गोरों जोंनि बै गामियाव थानाय हाजोआव थानाय आबाद मावनो जानाय रायज्लायनो रोङि बै मानसिफोर बिसोरो लासै लासै गावसोरनि माबाखौ मंगल बर'आ गिबियावनो आं ख्रिस्टानखौ रायाखै दे खिन्थु माने आरिफारा सफा धोरोमखौ रावबो राया धोरोम रायनाया जोंनि बाथौनि माबाना खान्थिनो जोङो गासैबो धोरोमखौ मोजां मोनो खिन्थु जों बाथौआरि हिसाबै जों बाथौखौनो गोसारनायखौ मोजां मोनो गुबुन धोरोमा जेरै गावसोरनि धोरोमखौ गोसारनायखौ मोजां मोनो जोंबो बिदि जों बाथौआव जानो हाया बेनि उनाव मा फैदोंमोन संकरि संकरफोरा मा खालामदोंमोन संकरिफोरा नंगौबासो बिसोरो माबा लादोंमोन बर'फोरखौ सोलायनो पलिसि लादोंमोन बे जाहैबाय मोनसे जाहैबाय बर'खौ मुगैनाय ओइ नोंसोरो निस्सयथि बर'आ फरायखांब्ला फरायसालियाव नाम लिराखिसै नोङो जेब्ला फरायसालियाव फरायनांगोन नोंनि बर' टाइटेलखौ नोङो बर'आ खालामनांगोन दास खालामनांगोन आलादा खालामनांगोन बेनिफ्राय बर'फोरखौ गावसोरनि सिसेयाव थांनो होयि बर'फोरखौ समाजारि खामानियाव बाहागो लानो होयि बर'फोरखौ थांबाथाय सियारखौ सुना होनो थिननाय बर' थांबाथाय सा लोंबाथाय कापखौ सिफायना गारहरनाय बेबायदि मुगैथाव थासारि संकरिफोरा जोंनि गेजेराव लाबोनानै बर'फोरखौ थांना थानांगोन ना बर'आ थांना थानांगोन आंथ' जेबो फोजोबना लानो हाया आं मा खालामनांगोन संकरिखौ आङो नाजावनांगौ दाबो दं जायगाजों जोंनि बाथौआरिफोरा बे जायगाफोरखौ संनानै हाबैदों दा बे जाबाय जोंनि धोरोम गोमानायनि जाहोन धोरोम गोमानाय माने जोंनि आसार आरो खान्थिया गोमालांगासिनो बेखौ जों होबथानांगौ बेखौ बुजिनि माथाइनिफ्राय जि जोङो मिशन मोनसे जागायदों बै मिशनखौ जोङो माब्लाबा दोनथ'नो हाया आरो बियो फैगौ रोजा बोसोरसिम थानांगोन हायोबा गुबुन माखासे मानसिखौबो जोङो जों धोरोमखौ लाबोनांगौ भाषाखौ लाबोनांगौ हायोबा मुस्लिमखौबो लाबोनांगौ आंनासो बिदिसो बे खोथाखौ आं बुंबाय दा जोबथा बेलायाव फैनोसै बाथौ सिबियारिनि माखासे बर'फोरा दाबो गावनिखौ आंगा साननो लानो हायि थासारियाव गोग्लैना दं जों बर'फोरा मानो बिदि थायो माने गावनिखौ जोङो बाख्नायनो रोङा गुबुननिखौ बाख्नायो ओइ बिसोरनियासो मोजां मालाय बिसोरनिया हरै ओइ बिसोरनिया ओरै खालामो जों जोंनिखौ मानो बाख्नायनो हायो जोङो जोंनिखौ मोजां होननानै गुबुननि सिगाङाव जों मानो बुंनो हाया जोङो सोंखारि लायनायल' थायो गावजों गाव सोंखारिनायखौ जों मानाय खिन्थु जोङो बाख्नायलाय नोंथाङा आंखौ बाख्नाया आं नोंथांखौ बाख्नाया बेयो दिनैसो गोदै गोदै गाज्रि गाज्रि जागोन बर'नि आखुआ बेबायदि मोनसे माबायाव फाव थानांगौ बेफोरखौ जों गारनांगौ नोंथांमोन गोथौयै हारि हादोर आरो गावनि धोरोम आसारफोरखौ
अनसायनो गोजोनथि सुबुंथिनि साननायखौ थि खालामो। नोङो मा जागोन बे गावनिखौ मोजां मोनगोन ना मोना बे थि खालामो। नङाबा नों गाबोन जुदि गावनिखौ मोजां मोनाबा नों गुबुन थांगोन। गिदिर धोरोम आरो हारिमुफ्रा साग्लोबसार आरो गादबारि आखु थाखायो। फिसा फिसा हारिमुफ्रा सावरायनो हायि जाना गिदिर हारिमुजों अरायनि थाखाय सरजाबजाना बुहुम बिखानिफ्राय गोमोरलांनाय बिदान्थि रोजा रोजा दंसै। बाथौ धोरोमखौ बिदि थासारियाव गोग्लैनायखौ इंराज जारिमिनगिरि एडवार्ड गेटआ बुंदों। अदेबानि बिथांनि बे रावा नंखाय फोरमान जादों। बिथांनि बादिब्ला बे इंराजि मोनसे आङो बिथां लिरना होदों सिगांनिखौ लिराखै। कमप्लिट डिसएपियारेन्स इज मेटार अफ टाइम। बर'आ जोबस्रांलांनाया बे समनि बारा गोबाव गैला बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों बे समाव। एडवार्डनि बाथ्राया नंखाय जानायनि जाहोना जादों बाथौ धोरोमनि जौगासार आखु आरो रंगिना हारिमु। बांसिन जौखोन्दो बर'आनो गावनिखौ मोजां साननाय। दाबो खिन्थु बाथौखौनो मोजां सानो। जों बेखौ साना होमबा जों बाथौखौनो मोजां सानो। आरो बाथौखौबो सोरबा जुदि रायनाय खोनाबा गैयासो गुबुन जायो आं सासे बर' हिसाबै जेबो थांना थानो लुबैयो। आरो बर' हिसाबै जोङो जेबो थांना थागोन। गावनिखौ जों अरायबो एंगारनानै थानो हाया। जों गावनिखौ जों अनसायनांगोन। नङाब्ला नोंलाय मानो जों बर' होनोनो समाया। गावनिखौ जायफोर नागारदो बिसोर बर' होनो समाया। बर'आ मा? बर'आ गावनि बाथौजोंसो थांना थाबोदों गोदोनिफ्रायनो। 1992 मायथाइनि बाथ्रा नङा बियो। 1987निफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनि बाथ्रा नङा बियो। बर'आ थांना थाबोदोंबा अनलि गावनि बाथौ धोरोमखौ लानानै थांना थाबोदों गोदोनिफ्रायनो। बे बाथ्राया सैथो। मानोना जिमान नाजाब्लाबो इंराजानो नाजाथों इस्लामानो नाजाथों बिसोरो बाथौ धोरोमखौ फोजोबनो हायाखै। बेनि जाहोना मा? नोंथांमोननि आसार खान्थि आरो कालचार बे जिनिसानो जोंनि बाथौखौ बासायना लाखियो। बे बिराद गिदिर खोथा। समाजारि बिगियाननि फोरमायनाय बायदिब्ला बर'नि गोसोथि सानथौआ जोबोर गुरै। जों बिराद गुरै सिंनिफ्राय जों गोरागा फोजोंनो बिराद गोबाव नांगौ। गुबुन हारिया थाब रागा जोंथ' रायबाबो मिनिना थाबाय थायो। बे जेब्ला रागा जोङो जोंनिया अरनिख्रुइ बारासिन जायो रागाया। बिसोरखौ थाबनो गोसो सोलायनो हायो। गावनिखौ गारना बर'फ्रा गुबुननिखौ बाख्नायनो मोजां मोनो। बे सानस्रिया बाथौ एबा बर'नि हारिनि बेरेखा। बेबादि सानग्रा सुबुं अनजिमा बांद्राय जायोब्ला धोरोमाव गोदान खैफोद फैनो हागौ। हारिखौ रैखा खालामनो थांनायनि सेथि सर्तआनो जादों गावनिखौ अनसायनाय। जुदि धोरोम आसार खान्थिफोरा गेना दंब्ला बेफोरखौ फोथांनायनि लामा दिन्थिनायासो हारिखौ मोजां मोननायनि बिदिन्थि जानो हायो। धोरोम सुथुर सानस्रिखौ एंगारनो हायाब्ला बाथौआ मोनसे दिथा गोनां धोरोम महरै गायसननो थांनायाव जेंना सोमजिनो हागौ। फोजोबसै। धोरोम आरो हारिमुआ गरसे खावरिनि फारनै मोखां। बाथौ धोरोमखौ फालियोब्लासो बर'नि गुबै हारिमु आरो आसारफोरा थांना थागोन। माखासे बर'फ्रा नाजावनाय गुबुन धोरोमजों बर'फ्रा बर'नि सिनायथिखौ लाखिनो हानाय नङा। बाथौ धोरोमनि फारसे फैनाय जुजिथायखौ बर'फ्रा सौसिनानै बाथौ साननि बिबांखौ बांहोनांगोन। बिनि थाखाय मोननैसो हाबाफारि आंनि मथे आङो मोनबा हाबाफारि जेरै बाथौआ जोंनिया मोनबा बाहागोजों जायो आरो मोनबा बेयाव लिस्ट खालामदों। बे ओरैहाय सेयानो बारा जाहैबाय बाथौआरि फोरबो फुजाफोराव लाइमोनफोरखौ मैखोमै बाहागो लाहोनाय। बे मावफारिखौ मोगथां महर होनोब्ला सेथियाव न'खरनि बिबान थागोन। मानोना न'खरावनो गिबि गियाननि थिलि। जोङो माब्लाबाबो जोंनि न'खराव बिफाफोरा निजिनि फिसाखौ दै गोथारखौ बोरैहाय बानायो, दुर्गाखौ गरबेसे होयो, फांबेसे होयो, माइरं गरबेसे होयो, बोरै लिरो, बबे फुलखौ बबाव होनांगौ, बेखौ जों माब्लाबाबो जोंनि फिसाखौ फोरोङाखै। सोरबा फोरोंदों नामा? अननानै आखाइ थिखोनो सासे निजिनि फिसाखौ फोरोंनाय, उन्दै फिसाखौ क्लास 8आव फरायनाय, क्लास 9आव फरायनाय फोरोंदों नामा? फोरोङाखै। बेखायनो जों नुयो जेब्ला बाथौनि फोरबो जायो जोङो लाइमोनफोरखौ नुवा।
उन्दैनि सेंग्राफोरखौ जों नुवा जों बोराय बैसोखौ नुयो हाबा जानायखौ जों नुवा बेखायनो बुंदो बे हाबाफोराव जोङो लाइमोनफोरखौ फोरोंनांगौ बाथौनि महिमा आरो गुन गरिमाखौ उन्दै बैसोनि गथ'फोरनो गोरबोआव सोना होनांगोन उन्दैनिफ्रायनो बाथौनि सानथौजों मोगा मोगि जाब्लासो बिसोर धोरोम आरो सुबुं जिउआव बिनि गोनांथिखौ हमदां हागोन सासे गथ'आ जेब्ला धोरोमनि गियानखौ मोना बे धोरोमा नोंनि जिउआव मा मोजां लाबोयो बेखौ बियो मिथिया आरो बै उन्दैनिफ्रायनो बे खोथाखौ फोरोंबासो बियो उनाव धोरोमा जे गावनि जिउआव मोनसे सोलायनाय लाबोना होफैयो बे बाथ्राखौ बियो हमदांनो हायो जोङो बुङो न'आव बे उन्दै गथ' रोंथ'वाखै बे नङा उन्दैनिफ्रायनो बिसोरखौ फोरोङो बिनि थाखायनो बिसोरो फुजा फाथालफोराव बिमाजों थांफाया बिफाजों थांफाया दुर्गा फुजायाव